हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनै बिराद अखा हादों आरोना लोगोफोर, जुब जुब फुंनिफ्रायनो। ओमफ्राय दिनै जाहानाव आलासिबो फैदों आरोना, आइमोन, जोंहानि आइमोन फैदों, आयं मादै। ओमफ्राय बिसोरनो आङो फुंनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा ना एवगासिनो दङ, नै ना फ्राय खालामगासिनो दं। बेयाव खावसे एवखांनानै दोनबाय आङो। ओमफ्राय नै बियो अमा बेदर सबाय बिमा एवनाय। ओमफ्राय नै बेयो अनला बेलाहि नाथुर, नै लोगोफोर। ओमफ्राय नै बियो थास' बिसं बाथोन आरो ना गोरान बेलाहि होदों। ओमफ्राय नै बियो दाउ बेदर एवनाय सबाय बिमाजों। बेबो गासिबो मोनखांजोब्बायानो। नै लोगोफोर, दाखालि बावै बैसागुनि एसे सिगां माइब्रा संदोंमोन ना जोंहा, माइब्रा जुमाय। ओमफ्राय नै बेयो बेबायदि जाबाय आरोना, बिराद गोजानो गोदै जि मोजां जाखाबाय। बेखौ दा आलासिफोरनो होनो थाखाय सोदों आरोना बथलाव, बिसोरनो लोंहोनोसै एसे। ओंखाम खुरबायमोन आलासिफोर। आया नै मायाव गाखोहैजोबखो इसोरो? मावजिया मामाखौसो गोग्लैजानो गिदां। फट'। ओंखारदो, फैदो फैदो। फैद' फैद', ए गोलैगोन बैयो। बेखौ लोंजोबनानै बे माइब्राखौ लादो। र' गोदैखौ। आं बांसिन लोंबाय, एसे लोंनाय नायदो, लोङा। जोंहानि आइया गाइखेर लाबोफादोंमोन आरोना, बेखौ लोंनो नागिरदों जोङो। लगायदों एसे। गोथावथार। आलासिफोरनो ओंखाम खुरबाय नै आंहा लोगोफोर, हायखाजोब्बाय। एबार लेंहरनानै जाहोनोसैल'। थास' बिसं बाथोन होदां। बे ओंख्रिया अनला बेलाहि नाथुर, ओमफ्राय अमा बेदरजों सबाय बिमाजों एवनाय, ओमफ्राय अमा जायैनो दाउ बेदर एवदों, ओमफ्राय ना फ्राय दंबावो र', ना फ्राय ससे ससे होनोसै। नैबे थास' बिसं लोगोफोर, गोसोमा बिराद गोथाव मोनखायो आं थास' गोसोमनि। जाजोब्बाय लोगोफोर, एबार हैनोसै। नै लोगोफोर, जोंना आलासिफ्रा थांखांबाय आरोना, मोनालायबाय। माने आङो हारसिंजों जाबजों खामानि मावनानै मानानै, ओमफ्राय आङो ओंखामल' खुरनायखौल' देखायनो हाबाय, मानसिफोर ओंखाम जानायखौबो देखायनो हायासै। ओमफ्राय आइमोना थांबाय आरोना दहायनो। ओमफ्राय दा मोनाबिलि जाबाय। ओमफ्राय आंहा केकनि अर्डारबो दंमोन नालाय गामिनि, गाबोन सासे गथ'नि बार्थडे दं, गाबोन फिसौला जायो आरोना जोंनि, ओमफ्राय बेनि बार्थडे दङ। बिनिनो आं केकबो बानायबाय माबाय, हाखु दाखुनो जेबो भिडिअ बानायनो हायासै आरोना दिनै। केकखौबो आङो कारेन्ट गैयैनि थाखाय नै अभेनाव संनो हायासै, गेसावसो संदों आरोना। नै सारायाव मोनखाबाय केकआबो, एबार क्रिम फुननानै होनोसै आङो केकखौ, गुसु जाबाय। लाबनि नांगौनो आरोना, एबार बेखौ क्रिम फुननोसै। क्रिम लगायाखै, क्रिम लगायनानै लाग्रोनोसै आङो। भिडिअफोरखौनो मोजांखौनो लाथेरनाय जाया आरोना लोगोफोर, मोजांखौनो देखायनाय जायासै आङो। अब्लाबो दा केक बानायनानै केक क्रिम फुनखांनानै माबायदि जायो नायदो आरोना लोगोफोर। आं दा बानायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। ओमफ्राय दिनै देवबारबोमोन नालाय नै बाजार खरस खालामनानै लाबोनायफोरखौबो दोननो मोनाखै दाबो। मैगंफोरा नै बहल लाबोदों, आफाया बाजाराव थांदोंमोन, बहल फिथाइ लाबोदों नै, बिदिनो सामब्राम बानलु एसे लाबोबाय, पथल आलु माखासे मैगंफ्रा दंखाजोबो नालाय, दिंखिया माबा माबि फ्रिजआव सोनानै दंजोबो, ओंखायनो बेखिनिखौ लाबोबाय आरोना। ओमफ्राय दानि आरसिएमआव हाबदोंमोन नालाय नैबेफोरखौ लाखिदों। हेन्ड वास अरेन्जनि बिराद गोथाव मोदोमनाय मोनो बेखौ लाखिदों। ओमफ्राय थावबो लाखिदोंमोन। ओमफ्राय नैबे धुप। दा लोगोफोर आं नै जगार लाखाजोब्बायानो आरोना, एबार क्रिम गलायनोसै आङो। नै आंहा बख'नानै लाबोगोरबाय बर्थननिफ्राय, बाटार पेपार होदोंमोन नालाय बेखौ खुलिनानै लानोसै। हानानै लाग्रोखानोसै आं बेखौ, ओमफ्रायसो क्रिम गलायनोसै आं, बिट खालामसै क्रिमखौ। ओमफ्राय आंना दाना बांसिन अर्डारा कार्बिफोरनिसो फैयो आरोना लोगोफोर। ओरैजाय जों गामिया एसे कार्बि खाथिबो जायो, बैथिंजाय जों गामिनि हरखाथि दालां बारबाथाय कार्बि खाथि जायो नालाय, बांसिन कार्बिफोरनि अर्डार फैयो आरोना दाना। ओंखायनो दाना बर'नि गामिनि फिसौला जाबावो, बेनि बानायनो नागिरदों। साइड साइडनि गोरा गोराखौ एसे एसे हाख्लाबनानै लानांगौ आरोना। बिदिबा आं बेखौ हानानै लाग्रोनोसै लोगोफोर, बिराद मोजां जाखादों नै केकआ स्पन्जनो। आं बेखौ बहायनोसै। फाइनालि नै केकआ आंना कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गासिबो कमप्लिट बानायजोबनाय मानाय देखायनाय जायासै, हरबो जाबायमोन नालाय आरो बहुद मेंबायबो। सानावबो आलासिनो ओंखाम ओंख्रि संबाय, दाबो केक बानायबाय। ओमफ्राय दा केकआबो जाबाय नालाय फ्रिजआव सोनानै दोनसै आरोना लोगोफोर, गाबोन लांफैसिगोन बेखौ। होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर, बाय बाय।